दा BKWC आव जाबे बेलेग गैया BKWC आ दा फाइनाल मोनसे डिसिसनाव फैबाय जे दा थाबैनो माने नटिफिकेशन जाजोबनानै इलेक्शन जानांसिगौ इलेक्शन जासिगोन ओंखायनो दा बेखायनो माने मा होनो जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सनितपुर जिल्लायाव BTC आव हाबनानै बाखि थानाय गामिया BKWC आव हाबगोन बेमोन माने आगोलनि माने जितु स्पिरिट ओंखायनो दा बिनि थाखाय बेसेबां गामि थालांदों बेसेबां गामिया BTC आव हाबखो दा बिनि थाखाय गासिबो माबाखौ भेरिफिकेशनखौ दा खालामदों आरो बे भेरिफिकेशना थांगोन आरो दा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे साजेसन होदों जे जायफ्रा थाबाय बेखौ बर' कसारियाव दा इलेक्शननि सिगाङावनो हाबखायोबा मोजां आरो उनाव नङाबा बियो जेब्लाबो दिन्दां जानानै थाबाय थागोन बेखौ लानानै सनितपुरनि संगठनफोरनि गेजेराव दिनै सावरायगासिनो दङ बे बेलायाव आरो दा ओंखायनो मोननै बाथ्रा मोनसेया जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला थाबैनो इलेक्शन जासिगोन जुदि थालाङो अब्ला बे उननि पर्याय जासिगोन आरो दा हाबखायोबा बेयो दा जासिगोन जायफ्रा हाबनांगौ दं आरो नङाब्ला BTC नि गामि हाबनायनि सायाव जुदि सोनारबाय थायोबा BTC आव दिनै गहपुरनि माखासे गामि बिश्वनाथनि माखासे गामि हाबबाय आरो ढेकियाजुलियावबो माखासे हाबबाय अदेबानि दाबो जेबो फाइनाल जायाखै बे जेसेबां दिन फाइनाल जाया दा 5 बोसोर अलरेडि थांबाय बिनि उनावबो बे बिदिनो थाबाय थागोन सनितपुर जिल्लाया दा ओंखायनो गभर्नमेन्टआ साजेसन होदों जायफ्रा हाबखाया जायफ्रा डिमान्डआव गैया बे गामिफोरखौ बर' कसारियाव जुदि सोनो हायोबा बेयाव हाबोब्ला बेवहाय दानिफ्रायनो जौगाखांनायनि खामानि मावनो हागोन बे बाथ्राखौ बुंदों बाखि हाबो हाबा लायै लायै बे सनितपुरनि बर' रायजो राजाफोरनि खोथा जागोन आरोखि खिन्थु बियो जेब्लायसिम सेटेल जाया होमब्लासिम माखासे गामिया ओरैबो जानाय नङा ओरैबो जानाय नङा दा गहपुरा जाय हाबबाय बड'लेण्डनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन बिश्वनाथाव जाय हाबबाय बड'लेण्डनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन ढेकियाजुलियाव जाय हाबबाय बड'लेण्ड सरकारनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन अदेबानि बिनि अनगा थानाया बर' कसारि वेलफेयारनिफ्रायबो मोननाय नङा आरो बड'लेण्डनिफ्रायबो मोननाय नङा ओंखायनो दा बेथ' नर्मेलाथ' जाबाय थागोन पन्सायतआथ' गासिबावबो थागोन जेराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दं बेवहाय गासिबो पन्सायतआबो दङ दाबो दंबाय थायो मिसिं अट'नमास दंबाय थायो बेखौथ' मोनगोन खिन्थु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेभेलपमेन्टखौ मोननाय नङा बड'लेण्डनि डेभेलपमेन्टखौ BTC निखौ मोननाय नङा खिन्थु BTC आव जाय हाबबाय बिसोर BTC निखौ मोनगोन बर' कसारि काउन्सिलाव जाय हाबबाय बिसोर बिनिखौ मोनगोन आरो बाखि हाबै गामिफ्रा बे बिदिनो थाबाय थानांगोन आरोखि इयुनावबो दा ओंखायनो बे सनितपुर रायजोनि बाथ्रा जे दिनै माने बेखौ माने फाइनेल माबा मोनसे डिसिसन लायो ना लाया खिन्थु बे बाथ्राखौ जों बुंदों जायफ्रा हाबखाथारा मोनसेयाथ' गभर्नमेन्टजों आरो रायज्लायनानै मा जालायदों बे स्टेटासखौ दैदेनगिरिफोर आरो सरकारा मोनसिगौ जे जेखिनि गामिफोर दं बेखौ सेटेल खालामनायाव खै मास लागोन खै बोसोर लागोन दा बे जुदि डेडलाइन दङब्ला बे डेडलाइनजों थाजायो जुदि डेडलाइनानो गैयाब्ला बे बिदिनो थांबाय थागोन आरो जि थांखि लायो सनितपुरनि रायजोआ जि थांखि लायो बेनो जागोन माथ्र जोबथा दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जिहेतु बिसायख'थि जानोसो नालाय ओंखायनो चिफ मिनिस्टार आरो ट्राइबेल माने एफेयार्सनि मिनिस्टारा माने फाइनाल डिसिसनखौ बिनायावसो दा सनितपुराव बे भेरिफिकेसनफ्रा जाबाय थादों आरोखि बाखि थांखिया सनितपुरनि रायजो